धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दिफा गामिनि अरुणा नार्जारिया मुम्बाइआव खुंजानाय मिस्टार मिसेस एन्ड किड्स बेलेजा इन्टारनेशनेलाव देरहासार जानो हादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दिफा गामिनि बर'ह नार्जारि आरो महेश्वरी नार्जारिनि आंगो फिसाजो अरुणा नार्जारिया मुम्बाइआव 2 आरो 3 जुनाव खुंजानाय मिस्टार मिसेस एन्ड किड्स बेलेजा इन्टारनेशनेलाव देरहासार जानो हादों। मडेल अरुणा नार्जारिया मिस्टार मिसेस एन्ड किड्स बेलेजा इंटरनेशनलाव MS उइनार एबा देरहासार जानो हानायजों लोगोसे ब्रेन्ड एम्बासाडर महरै सायख'जादों। रायखांनो गोनांदि बे बादायलायनायाव भारत, जिम्बाब्वे, केमेरुन, आफ्रिका, श्रीलंका आरो आफगानिस्तान हादरनिफ्राय बाहागो लादोंमोन। बिथां अरुणा नार्जारिनि देरहासारनाया हादरजों लोगोसेयैनो बर' हारिनि आरो ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एच एस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एच एस स्कुलाव दायो आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एच एस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एच एस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।